खुलुमबाय। बिटिआर गभर्नमेन्टनि बोसोरथाम कमप्लिट जानो थांगासिनो दङ फैगौ 15 डिसेम्बराव। बे बोसोरथाम बिटिआर गभर्नमेन्टखौ सामलायनायाव गासैबो बिथिंनिफ्राय मदद होनायनि थाखाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजानिसिम गिबियावनो साबायखर बावहरनाय जाबाय। जों बयबो मिथिगौ 2020 मायथाइयाव जि गोजोन गोरोबथा जालांबाय, बिनि उनावनो बिटिआर ओनसोलनि थासारिया फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो 100% सोलायबोनो हमदों। दुलाराय बर' माहारिनि जि थांखि आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय, बे थांखिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बिएलटि, एनडिएफबि, बाहेरनिफ्राय सापर्ट होनाय अरायसम बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि गुबुन गुबुन आफादफोरनि नाजानायजों बर' माहारिया मोनथाम गोरोबथा मोननो हादों। बिएसि गोरोबथा, बिटिसि गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथा। बे मोनथाम गोरोबथाखौ मोननायनि बे गोलाव सम सोमावसारनायाव जोंहा रोजा रोजा मुंख्लं जालांदों। आङो गिबियावनो साफ्रोमबो मुंख्लंनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों। बेजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बुहुमाव बर' माहारिखौ गेरेमसा माहारि महरै गायसननो बिथांनि जि मिशन आरो भिजन, बिथांनि जि नोजोर आरो थांखि, बेखौ बर' माहारिनो होलांनायनि थाखाय आं बिथांनिसिमबो खुलुमनाय बावहरो। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि समाव जोङो साबायखर बावनांगोन भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनो। जों साबायखर बावनांगोन भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनो आरो लोगोसे आसामनि आथिखालनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो। दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिएफबि, इउबिपिअ बे गासैबो आफादफ्रा ज' जानानै बर' माहारिखौ जौगाहोनो थाखाय, बर' माहारिखौ रैखाथि होनो थाखाय, बर' माहारिनि फारफ्रोमबो बिथिंखौ गोख्रोंसिन खालामनो थाखाय बे गोरोबथाखौ खालामदोंमोन। आरो बे हिसाबै दिनै जोङो बिटिआर गभर्नमेन्टआव फैनानै बे बोसोरथामाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जोबोद नाजागासिनो दङ। आरो बेनिनो फिथाइ महरै जों नुनो मोन्दों जे जोंनि सिमाया लासैनो गहपुरसिम अरनो थांगासिनो दङ। बेजों लोगोसे बर' कसारि काउन्सिला दाजाबाय आरो बर' कसारि काउन्सिलाव समस्थिया थाबैनो जानांगौ, इलेक्सना थाबैनो जानांगौ। बेनि थाखायबो नारसिननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बर' कसारि काउन्सिल, इउबिपिअ, एबसु आरो जों बिटिआर सरकार गासैबो जयै नारसिनगासिनो दङ। आं मिजिंथियो बियो थाबैनो जागोन। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव हानि जेंनाया गोबां गिख्रंथाव महर लानानै दङमोन। बे हानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो गोबां खेब गभर्नमेन्टजों रायज्लायनायनि उनाव रोजा रोजा बर' फिसाफोरनि हानि जेंनाया सुस्रांजालांगासिनो दङ। बिटिआर ओनसोलावबो जोंहा जायफ्रा फरेस्ट ओनसोलाव थायोमोन, बिथांमोननि हानि जेंनाया गोबां जौखोन्दोआ दिनै सुस्रांजाबाय। दा बेबायदिनो बिटिआर गोरोबथाखौ खालामखांनायनि उनाव जोंहा जिखिनि मार्टियारफोरनो एक्स ग्रेसिया होनांगौ, बिनि हाबाफारियाबो जागायबाय। जोङो खेबनै होखांबाय आरो फैगौ 15 अक्ट'नि गेजेराव जोङो माखासे होनो थाखाय थाम-थिम खालामदों। बेजों लोगोसे जिखिनि जोंहा बिदा फंबायफोरनि केस दङमोन, केसआबो माखासेया उइथड्र जाबाय आरो माखासेखौ जोङो जोबोद सिरियासलि नांगासिनो दङ आरो मिजिंथिदों माखासे केसआ थाबैनो उइथड्र जागोन। आरो जिखिना दिनै जेलाव दङ, बिथांमोनखौबो जेलनिफ्राय बर'नो थाखाय गोबां रोखोमनि नाजानाया सोलिगासिनो दङ। पलिटिकेल लेभेलाव जा, लिगेल माखासे फाइटजों जा, दा बेफोर गासैयावबो जोङो दिनै जोंनि नाजानायनि गेजेरजों मोनसे फिथाइ मोनगोन, आं बेखौ मिजिंथिदों। बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानो थाखाय सुबुं धोन सोरजिनांगौआ जोंनि बयनिख्रुइबो देरसिन मोनसे बिबानमोन। मोनसे समाव सिलाइ लानानै जोंनि लाइमोनफ्रा हाग्रा बंग्रा बेरायदोंमोन, पुलिस मिलिटारिजों गावथारजादोंमोन, फरायनो थाखाय मोजां थासारि गैयामोन। दिनै थासारिया मोजां फैनाय लोगो लोगोनो जोंनि माहारिनिफ्राय जाहाथे सुबुं धोन जौगानो हायो, बेनि थाखाय जोङो माखासे बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ आइएएस, आइपिएस, डक्टर, इन्जिनियार खालामनो थाखाय कचिं होनायनि बेबस्थाखौ जोङो खालामदों। बिटिआर ओनसोलनि गंफ्रोमबो लाइब्रेरिखौ, डिस्ट्रिक्ट लाइब्रेरि, साब डिभिजन लाइब्रेरिखौ जोङो दायो कचिं सेन्टाराव सोलायनो थांगासिनो दङ। रांखान्थिनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय जि बड'फा लाइभलिहुड मिशननि गेजेरजों जोङो दाउ अमा फिसिनाय, जेखौ जोंनि माहारिनि सुबुंफ्रा जोबोद मोजाङैनो रोंखागौ, बोरमा फिसिनाय, आबाद मावनाय,
बायदिसिना आबादनिफ्राय दिहुननाय मुवा बेसादफोरखौ पेकेजिं खालामनाय, मार्केटिं खालामनाय, बे गुबुन गुबुन राहाजों जोंनि रांखान्थिखौ जौगाहोनो थाखाय जोङो गोख्रोङैनो खामानि मावगासिनो दङ। दा बे बिथिङाव आङो बयखौबो खावलायनो सानो जे बे गासैखौबो जोङो मावफुंजोबनो हानांगौनि जोंनि गुबै जि थांखि, बे थांखिखौ जोङो मोगथाङाव महर होनोब्ला जोंनो गोजोनखौ नांगोन। दिनै गोजोन फैनायखायसो जों गासैखौबो साननो हादों। मोनसे समाव गोजोन गैयामोन, जोङो नांगौ बाथ्राफोरखौ साननो हायाखैमोन, नांगौ हाबाफारिफोरखौ जोङो साननो हायाखैमोन आरो गोजोन गैयैखायनो जोंनि फरायसाफ्रा गोसो होनानै फरायनाय, गेलेग्राफ्रा गोसो होनानै गेलेनाय, आबादारिफ्रा मोजाङै गोसो होनानै आबाद मावनाय, समाजखौ दैदेनग्रा समाज सिबियारिफ्रा गोसो होसारनानै समाज सिबिनाय, बेबायदि थासारिया जोंनि गेजेराव गैयामोन। दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बे बिटिआर गभर्नमेन्टनि 3 बोसोरारि जि मोनसे जोङो सेलिब्रेसन जोङो अर्गेनाइज खालामदों, बे समाव आङो बयखौबो खावलायदों जे जोङो गोजोनखौ गोजोर खालामनो थाखाय बयबो जानजि खाफ्रानांगो आरो जोंनि समाजाव जाहाथे गेना गोरोन्थिफ्रा जानो हाया। गोदो गोदायनिफ्रायनो जौ जुवा बायदिसिना समाज बेरेखा खामानिजों मोनफ्रोमबो आफादा जुजिबोदों। दा नैबे समाव जों जिहेतु मोजां मोनसे थासारि फैबाय, जोंनि आफादफोरखौबो आङो गोख्रों जानो खावलायदों आरो लोगोसे जायफोर मुवा बेसादफ्रा, जायफोर हाबाफारिफ्रा, जायफोर एक्टिभिटिफ्रा जोंनि समाजखौ गाहाय फारसे लाङो, जोंनि समाजखौ गुबुंले खालामो, बेबायदि मोनफ्रोमबो हाबाफारिनिफ्राय जाहाथे जोंनि माहारिया गोजानाव थानो हायो, बेबायदि बयबो साननो थाखाय, मावनो थाखाय आं बयखौबो खावलायदों। आरो बिटिआर गभर्नमेन्टआ नोंथांमोननि गभर्नमेन्ट, जोङो जिखिनिखौ मावगोन हारिनि मोजांनि थाखाय मावगोन, ओनसोलनि मोजांनि थाखाय मावगोन आरो मोनफ्रोमबो साननाय हनायानो हारि आरो ओनसोलखौ लानानैसो जों खालामगोन। दा नंखायनो बे 3 बोसोराव जोङो गोबां खामानिखौ मावफुंबाय आरो फैगौ समफ्रावबो नोंथांमोननि अननायजों, नोंथांमोननि मददजों माहारि आरो ओनसोल जौगानायनि खामानिखौ आरोबाव गोख्रोंसिन मावनो हागोन होननानै आं मिजिंथिबाय। खुलुमबाय।